बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै Appealing खालामदों कोर्टनिफ्राय जाजानो जोंखौ बेखौ एडभाइस होदोंमोन एप्रिल हियारिंनि थाखाय जोङो खामानि मावनाया कोभिडनि थाखाय कोर्ट बन्द जानायनि थाखाय थाथ' दिनै पेपार बुक खालामनो होनाया दिनै कमप्लिट जाबाय आं मैया हरसिम एडभकेटजों जदों बे एप्रिल हियारिं खालामनायाव दिनै फाइनेल हियारिं जाबावगोन खनसे हाइकर्टआव बेयाव जों मा बिसार मोनोसै बेयाव जुदि गयोब्ला गबाय आरो साजाखौ खमायोब्ला बारा होयोब्ला बारा होबा जों बेखौ बुंनो हाया किन्तु सेकेन्ड टाइम जोङो हाइकर्टआव चेलेन्ज खालामनाया पेपार बुकआ रेडि जाबाय फैसा एसे होब्लानो केसा उठिसिगोन फुजा बन्दनि सिगां हयতো केसा उठिगोन खनसे बेनि उनाव मास मोनथाम मोनब्रै बा 6 मासनि भितराव जोङो बेनि हियारिंखौ फाइनेल हियारिंखौ मोननो हागोन बेफोरखौ जोङो सावरायनो आङो माखासे दैदेनगिरिखौ बुंनाय बिदि जों खालामदों नोंसोर मिथिनानै ला आंनि खोथाखौ फोथायबाय एडभकेटनियाव फै होननानै दाखालि खोथा हरबाय 2 तारिखआव गुवाहाटियाव एडभकेटजों जिरायगोन नोंखौ लानानै दिनैसिम जेबो खबर गैया जों मा इनिसियेटिभ लादों बेवहाय दिनै जों साननो बाध्य जादों गावसोरनि साख्रिखौ पूरन जाखांनायनि उनाव दिनै गुबुनखौ पलिटिकेलि मा खालामदों बोलि बानायदों बैथिं दोबथिंलाय दिनै जेराव थांनानै बुसिगोन होनना बुंलाय आरो मालाबा बुङो बाहेरायाव थानानै केसनि खामानि मावबाय थाथों बियो ना मा मावनो दं दिनै बियार नाब्लाबा गुबुन एनडिएफिफोरा मा मावनो गोनां दं जेबो मावनो गोनां गैया रायजो राजा नोंथांमोन क्लियार बिथांमोना मा मावनांगौमोन सिजफायार खालामनांगौमोन खालामबाय सावरायनांगौमोन सावरायबाय एकर्ड खालामनांगौमोन खालामबाय हाथियार गथायनांगौमोन गथायबाय आफादखौ सिफायनांगौमोन सिफायबाय दा जेबो मावनांगौ गैलिया दायो जुदि मावनांगौबा सरकारासो मावनांगौ नैबेयाव लिरनाय मथे दिनै बिथांमोनखौ हगारनायनि इनिसियेटिभ बेबस्थाखौ आरम्भ खालामनांगौ हगारनायनि बेबस्थाया जायगा सोलायैजों जाया कोर्टआवसो जागोन खुगाजों बुंबानो जाया बेवहाय कोर्टआव खामानि मावनो थाखाय सोरखारा बिथोन होनांगोन सोरखारा इनिसियेटिभ लानांगोन आवगायनो नांगोन जेरैहाय सुक्ति खालामनो लांनोब्ला गिबि दिल्लीनिफ्राय आंखौनो फन खालामनाय नोंसिनि एडभकेटखौ बुंदो दिनै बेल फाइलनि थाखाय खालामनो जोंहा एडभकेटआ खालि गैयामोन गुवाहाटियाव सानाव 20 बारनि बारा फन खालामदों चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार आइबिनि स्पेसियेल डिरेक्टर कन्टेक्टारजों नन स्टप फन खालामदों थाब खालामनो होदो जोंहा एडभकेटआनो गैया बेनि उनाव जों अखानायै गुबै जिनिसखौ लानानै खामानि मावो जुदि दिनै नागागाखौ बहनोब्ला जर्ज बर'खौ बहनोब्ला रिपिका गयारिखौ बहनोब्ला एडभकेटनि खामानि दिनै बुंदों बेयावबो लायनो एकदम जमासिखौ जाहाजों थानो हागोननो जेरावलाय आं बुंदों बे जेलसो सोर जेलावलाय सोर इनमेटजों थानो हायो न'नि मानसि ओरैनो बुंनाय बेखौनो फोथायलाबाय आरो सन्तुष्ट मोनदों किन्तु बेखौ मिथिनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाया किन्तु मा मोनाखै शान्ति मोनाखै शान्तिया सोरखारा होनो हानाय जिनिस नङा जों गावनि गोसोनिफ्राय शान्ति मोननांगोन साफ्रोमबो बर'आ गावनि गोसोआव गोजोननाय मोननांगोन अब्लासो बेसो शान्ति जागोन सोरखारनि खुगाजों ओंखारनाय नोंसोर नंनाय नङि माबा मोनसेयाव सहि खालामहोनानै माबा प्रफाइलफोराव माबा नारसिननानै दोनखोमानानै माबा सहि खालामहोनानै शान्ति फैबाय होनबाय बे जाया बर'फ्रा किन्तु नांनायाव जेब्लाबो खास'या नुबायमोन दा गाज्रि बेबहार खालामजानानै दिनै माखासे सेंग्राफ्रा जोंनि फिसा जोंनि हारिनि लिडारफोरा मा जागोन राजखान्थिनि थाखाय गारिनि थाखाय गोहोनि थाखाय जुदि हारिखौ सोलाय खेबस' खालामोब्ला हारिजों गेलेयोब्ला बेखौ रावबो बर'आ निमाहा होनो हानाय नङा आरो होखाया बेनिखायनो सावरायना जानांगोन थगायनायल' नङा 1.5 बोसोर थगायखांबाय हायाबा हाया होन जेराव थांनानै थगायहैदों
फैगौ सप्तायाव गनोसै बे सप्तायाव गगोन आरो माबा मोनसे टेकनिकेल प्रब्लेम जायोबाबो नेक्स्ट उइकआव गथारगोन मा मिथिगौ सोर खिन्थानाय जेलाव थानाय मानसिखौ बिदि फोलाहैदों बायदिसिना बाथ्रा फोसावनो हमदों दिनै बाहेराव जेल सिङाव लायनो माबा नांलायदों मा खोथा बिलाय न'आव नांलायो बिब' बिनानावबो नांलायो बिदा फंबायबो नांलायो 13 बोसोर 14 बोसोर 10 बोसोर थानाय मोनसे माबायावल' केम्पासावल' थाबाय थानाय इरिटेट जानाय दुखु मोननाय रागा जोंनाय रावनिबो गोसोआ थिग थाया सानसे थखा थखि जानो हागौ जेबो गिदिर खोथा नङा बेथ' बे सिङाव बाहेराव थानायावथ' एनडिएफआ मोनब्रै गावदों मा गिदिर खोथा आबसुआ मोननै गावदों बिपिएफआबो गावनाय गासैबो गावनाय ओइ गोदै इलेक्सन थाइनो गावनाय उदे माने सुदिसे सिन्थाइनो गावनाय जाखायो बेखौथ' माला बदनाम होनो दरखार दाख्लै जेलाव थाबोनाय लोगो मोननानै आं सोंदों मिनिदों बिसोरो जोंनालाय बेवहाय मा नांगौ दङ आरो दा सरखारि जाबाय गिथावथाव मोनसे बाथ्रा बुंदों मानो बियो आदालतआव हगाराखैनो बिथांमोनानो बुंदों आं गना थांनानै आलादा रायजो बिहैगोन होनना बुंदों आङो दा सोर बुंदों दाख्लै आंनि न'आव मानसि सासे फैनानै खोन्थाफैदों आंनो लाबो जेलाव सोर फैनाय सोर सौफैनाय आदानियाव जेराव बे कभिडनि समाव जेलाव रावबो थांनो हाया आं बै एमएलए सासे थांनायखौ आं जेल सुपारिनटेन्डेन्टजों सावराय आङो सासे मानसि हाबोनायनि बेब'स्था खालामना होनाय सोरखारा थांनो बाहायो सोर थाङो आं मिन्थियो आं सप्तायाव खनसे आं आदानियाव थाङो आं थांनो हायाब्लाबो आं दिनै खबर लाहरो दिनै जेराव दङ नोजोर होनांगोन साफ्रोमबो सोरबाया बुंबानो जोंनि बर' मानसियाबो सोरबाया लिडार खायदोंब्लानो जों बेखौ मानिनो नाङा एनडिएफखौ 34 इयार्स गावथारनानैबो आइजोफोरखौ जिनाहारि खालामनानैबो जेलाव दोननानैबो बुग्ला खालामनानैबो एनडिएफखौ फोजोबनो हायासै एफर्ट खालामनो गोनां जाबाय अब्ला जों दिनै आरो मा फैबावदों जोंथ' दिनै सुक्ति खालामखांबाय जोङो सान्थिनि सार्थ'सो खोथा बुंदों सान्थि होनो होनाया खुगाजों नङा खामानिजों मावनानै सोरखारा दिन्थिनो नांगोन बेखौ जोङो जेब्लायबो बुङो सोरबा सिएम सोरबा डेपुटि सिएम सोरबा इएम सोरबा एमएलए सोरबा केबिनेट मिनिस्टारा सान्थि फैबाय होननानै बुंबानो जों रावबो फोथाया सान्थिया फैखायाखै आरो बे सान्थिया जेब्लासिम फैया दिदोम सान्थि जेब्लासिम फैया बर'आ मालाबाबो जिरायनानै थानाय नङा दिनै जाय गैयाब्ला सुबि जायामोन बेखौ बुद्धि खालामनानै दिहुननानै लानानै थांबाय आइबिनि कब्जायाव बिथांखौ ओरैनो हारसिं दोनहैयाखै दिल्लीयाव आइबिनि कब्जायाव दोनहैदों जेब्ला बिथांखौ नायनो होबाय जेलाव फैदोंमोन जानुवारिनि 27 सुबि जादों आरो नाब्लानियाव जेलाव 13 जानुवारियाव खनसे फैदों बे स्पेसियेल डिरेक्टरखौ कन्टेक्ट गावनो आइबिनि आरो 19 तारिखआव नर्थ इस्टनि जइन्ट डिरेक्टर आइबिनि रश्मि सिन्हा होननाय बिथांखौ थिनहरदों मानो थिनहरनाय जि सुक्ति जानो गोनां सुक्ति जासिगोन रन्जन भाई बेवहाय नोंथाङा बे सुक्ति जानो गोनां कागजखौ एप्रुभेल होदो गनायथि होदो आदाया बुंदों आं नुवाब्ला आं बोरै गनायथि होनो बहा सहैगोन जोंनि मानसिफ्रा बर' हारिया मा मोनगोन मा लिरनाय दङ बेवहाय आं नुवाब्ला बोरै एप्रुभेल होनो हागोन नोंथांमोना आंखौ लाइफार जेलाव थैजासिम जेलाव दोननायनि बेब'स्था खालामनानै आं बेखौ गनायथि होनो हाया होननायाव थांफिनबाय 13 तारिखआव 13 जानुवारियाव बिनि उनाव आरो 19 तारिखआव फैफिनलायबाय हरफिनलायबाय नर्थ इस्टनि जइन्ट डिरेक्टरखौ बिथाङा खुथार बिहैबाय बे नोंथाङा एप्रुभेल होनांगौ सहिया साननै सानथामनि भितरावनो जासिगोन एखौना आदाया आंनाव बुंबाय आं होनो हाया आंनो कागजखौ हो आं फरायगोन आं नायगोन जोंहा एनडिएफ सिस्टेम दङ काउन्सिल दङ जेनेरेल एसेम्बलि दङ नायगोन बयबो फरायगोन आरो जुदि बिलाइ बेखौ फसायोब्ला बेखौ जोङो एप्रुभेल होगोन गनायथि होगोन होलांनांसै आदाया सहि होनो गाबलाबायाखैमोन रावनिबो बुङाखैमोन आंखौबो लांफै आं होगोन होननानै बिथाङा बुंदोंसोमोन गावसोरनि सेंग्राफोरनि सिगाङाव नोंसोर बाहेरायाव थानाय मानसि नोंसोरबो खस्थ' होनो हागौ नोंसोरो सहि होनानै मोजाङै थादो आंनि थाखाय साननाङा आं खैजोबांसो जेलाव थागोन होननानै बिथाङा बुंहरनाय जेलनिफ्राय बेखौहाय आंनो चिरांनि मानगोनां रिमेन्दां बसुमतारियानो खिन्थाहरनाय गाबनो ओंखारना फैबाय दिनै मेडाम सारा बिदि बुंहरदों नाथाय मानो थगायनानै सहि होनाय जेब्ला 26 तारिखआव फुङाव दिन्थिबाय
अब्ला बिनि दारि कमा फुल स्टप मोनसे सोदोब मोनसे सोलायनोबो हाला फेदेरनोबो हाला फाइनाल जाबाय अखानायै सम बेयाव मा दाय जाखो बेखौथ' आरो मुखाफोरा बुङो अखानायैनो बुंफैखाबाय काजलगाव रंजानि मेरे जेलनिफ्राय सिदा थांनानै मेगन मिसिं थानायनि जोंखौ फोथायनानै सरि होबाय नुखायाखै इट्स ए ब्लेकमेल बेबादि जोंखि जायो जोंनि मानसियानो बेखौ खालामनाङामोन 26 जानुवारि हराव प्रमद बर' बिथाङा दिल्लीनिफ्राय आंखौ फन खालामदों हराव ओइखालि टिभिफोराव आदानि बेलनि खोथाया ओंखारजोब्बायमोन सोंहरदों आदायाथ' बेल जाबायना गाबोन नोंबो फैगोन नामा आदाजों आं थाङा बिसोर जेनेरेल सेक्रेटारियानो थाङाखै बेला ओरैनो एनाउन्स खालामदों दिनै गाबोनसो जागोन खामानिया अब्ला बिथाङा गावनो बुंबाय माबा आब' जों बारा बार्गेन खालामनो हायासै बै दाम दर खालामनो हायासै होनदों बारा सोरखारजों बारा बार्गेन खालामनो हायासै आब' आं इमिडियेट बुंदों नोंसोर मा बार्गेन खालामनो हाखो हायासै मा मोनखो मोनासै बेसे थाखो बर'नो बेसे होनो ओंखारखो मा नागारनो गोनां जाखो एटलिस्ट आं आसा खालामदोंमोन नोंजों आरो गोविन्द आदाजों खनसे फाइनाल जानायनि सिगाङाव जेलाव थांना आदाखौ खनसे लोगो मोनगोन होनना आसा खालामदोंमोन आं बुंहरदों अब्ला बिथाङा बुंदों समानो जास्लाबासै आब' बेफोर गासैबो थांनाय लास्ट 10 डेजआव हठात डेभेलप जादों होननानै बुंदों बेखौ बिथाङा नंखायनो बुंनो हाया बे बाथ्राखौ बुंदों जों बोसोरफोराथ' दोनखुमाबाय मा जागोन माबायावसो होनांगौ जोंनि मानसिफ्राबो थांनानै रायज्लायहैनांगौखौबो जों बुक खालामाखिसै माबायदि दैदेनगिरि बेनिखायनो आं बुंदों जोंनि जा गुबुननि जा दायनिगिरियानोसै जोंनि खहा खालामनानै सोरबाया जुदि गारिखौ नायनानै पावारखौ नायनानै जुदि इसिबां दौरादौरि माबा मोनसे खालामनानै गावनि जाय नांनाय बिथांमोनखौनो जुदि नेवसिनो हादोंब्ला दिनै जों साधारन रायजो राजाखौ नेवसिनाया मा गिदिर खोथा बेवहाय आइ आफा नोंथांमोन जों पार्टि हानजा दोननानै एज ए बर' जों बेखौ गोसोआव लाखिनो नांगोन दिनै सुक्तिनि खोथाखौल' बुंथावला माखासे ओरैबायदि जानो थांगासिनो दङ जेखौ जों नुब्ला दुखु मोनो जों दा स्टेन्ड होआब्ला जों जुदि गसङा जोंनि नेक्स्ट जेनेरेसना जेबो थाहैनाय नङा जोंहा जि मोनदोंमोन बेबो दिनै लाख लाख गुगालांनायनि लामायाव दिनै मिज'रामा नागालेण्डआ अरुणाचल मेघालया आरो आसामाबो बर्डाराव सोर दङ नाया बिहारि दङ ना आदिबासि दङ ना असमिया मानसि दङ ना नागा दङ ना बिजु दङ नाया जोंनि सिमा माने सिमा 1 इन्सि उइरिनि दिउ जोंनिया आरो बांगाल थानायखाय माबा बर' नङि थानायखाय हाजों मानसिजों हगारना हमसै बेखौनो लिरनानै लाना फैबाय बोरै जानो गुबुना मालाय 1 इन्सिबो हगारा होननानै थैगोन 1 इन्सि उइरिनि दिउ जिबन दिन होननानै बुङो जोंहा आरो दलर दरखास्त' हो थां बे बेबस्थाखौ खालामना लानानै फैयो दुखुनांथाव बेनिखाय आइफोर आफाफोर गोबां खोथाफोर दं आं सुक्तिनि बारा खोथाखौ बुंनो थाङा बे आलादा चेप्टार दिनैनि दिनाव जों शान्ति सुक्तिनि गिबि सर्त शान्तिखौ लाबोनो थाखाय बिआर नाब्ला बिथांखौ जेलनिफ्राय बख'नायजों लोगोसे इसिबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौबो बयखौबो गोख्रैनो जाहाथे मुक्ति होयो रिलिज खालामनानै होयो बेखौनो जोङो दाबि खालामदों आरो बे हाबाफारिया दिनैल' नङा दिनै उदालगुरियाव जागायबाय उदालगुरिनि रायजो राजाया दिन्थिबाय जे जोंनो थारैनो निजोम शान्तिखौ नांगौ जेलाव थानाय साफ्रोमखौबो जोंनो नांगौ बेखौ दिन्थिबाय आरो जों आसा खालामदों बाक्सायावबो बेखौनो दिन्थिगोन रायजो राजाया बेखौनो चिराङावबो दिन्थिगोन बेखौनो क'क्राझारावबो दिन्थिगोन बेखौनो आं आसा खालामनानै नोंथांमोननि बयनिबो जि हेफाजाब बेनि थाखाय गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै सोरखारा बावैनो बिथांमोनखौ रिलिज होगोन होननानै आसा फालिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों मिटिंआ जोब्बाय दायो फारा फारि गावबा गाव अखाबो फैदों